सिगाङावनो नैबे आंनि इउटुब चेनेलखौ नागिरै गासै साफ्रामनिसिम फिन दिनैनि सानाव बयखौबो बरायनाय जाहैबाय। दाइसो लोगोफोर नै मोननैसो खौरां लानानै फैदों। नैबे जौगापुरनिफ्राय ओरैहाय जागुरियाव बारलांनाय आरोना, बे दालांखौ बिथांमोना मावगासिनो खस्थ' सहायनानै आरोना। दायो दैज्लां सफैलायबाय नालाय बिराद गिदिर दै देरो बे जायगायाव, बिसोरो बेबादिनो हालौहैनांगौनि जुनै बेबादिनो बिथांमोना खस्थ' मोननानै बोसोरे बेबादिनो औवा खांनानै बानायनांगौ जानानै फैयो। दा बिसोरनि रायजो जाना गैयाब्लाबो 50-60 बोसोरसो जाबाय बिथांमोना दासिमबो बेबादि दालां मोनैखाय एसे गोसोआव दुखु मोनदों आरोना। बिजोंनो स्कुलाव थांलाय फैलाय ओरैहाय कुसुगावआव फैयो आरो ओरैहाय क'क्राझार लामाबो थांजायो। नोंथांमोना मालाबाफोर बे गामियाव फैयोबा नुनो मोनगोन आरोना। सिगांनि लामा दंखायोमोन, बाहाय मोनसे मार्चिं सर' दङ आरोना, बेजों सिगां ट्रेनबो खारोमोन आरोना गोदोहाय। दा नोंथांमोना ओरैनो खोनाबाय जानो हागौ मार्चिं सर'खौ आरोना। बिदिनो आरसि दालां जानोसै होनना बुङो, जाया आरोना दासिमबो बिराद गोबावसै, गैयाबाबो 60-70 बिदि जाबाय आरोना बोसोर। बिथांमोना बिदिनो बोसोरे औवा खाङै बानायनांगौ जाना फैयो आरोना। बेखौ दैज्लां जाबाथाय बे लोमखावजोबखायो दा फाग्लासो एकदम ओरैहाय। लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे बेबादिनो साबस्क्राइब खालामना होयो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होयो आरो कमेन्ट्स आरो लाइक हरनो दाबाव। बिदिनो नोंथांमोननि थुलुंगा होनायजों जोङो मोजां मोननायजों जोंनि लाजिनायखौ दोनथ'नानैबाबो जोङो बेबादि मोजां भिडिअ जों लाबोनो सानो आरोना। दायो लोगोफोरनो दैया बेसेबा गुवार जायो, बेयो दै देरबा आंबो दैज्लाङाव खेबगोन। जोंबो बे गामि खाथिनिखा आरोना, बे लामाया ओरैहाय कुसुगावनिफ्राय फैनानै महामाय बारबोनानै आरोना मोनसे लामा दं ओरै खोलाहा थांनाय, बेनो लोगोफोर क'क्राझारबो थांजायो। अब्ला बेखिनियावनोसै लोगोफोर, नोंथांमोना बेखौ नेनानै थादो आरोना फैगौ समसिम लागै। गोजोन्थों।